थांखो आं जोमैखौ अमिता बिबार खानो होदोंमोन अनला संनो होननानै गैया मानसियानो बहा थांखो बिबारखौबो खानानै होआसै आथिं गोलावालाय सुन्दाय हैलायबाय आरो बियो बहाबा सोरनाव गोदै मोनजागोन सोरनाव गोबाब मोनजागोन नागिरलांलायबाय आरो बियो ओमफ्राय मा नोंलाय अनला संमारगोन ना माथो औ आयै संनो नागिरदोंमोन दा अमिता बिबारखौ सोर खानानै होगोन आंनो दे सङोबालाय आं खानानै होनोसै अमिता बिबारखौ खारै होनानै संनाय बिहामजो जागोन आयै आरो खोनासंनाय बिहामजो दाखाल दै बानायाव ना बोथिया मोननाया बेफोरखौ फोराननानै दोनदोंमोन ना दंबावो दा दङबा बेखौ मानैसो थावआव एवखांनानै गारस'नानै होदे बिहामजो गोथाव मोदोमगोन आयै नोंनि माथोखौ दिनैलाय मानोथो गगा मोननाय बायदि खोनादों गगा मोनदों ना माथो नोङो गगा मोनाखैथ' आंनि रायलायनायखौ मा गगा मोननाय बायदि खोनादों ना माथो गगा मोनाखै आंलाय जेरै सिगां रायलायो बेबायदिनो रायलायदों आं दाबो गैयाथ' गगा मोनाखै आं ओमफ्राय नोंनालाय माथो खालामनाय जाखो गुदि थां माथां गुदिफ्रासो बिदि खालामो माथो जाखो आयै आंखौ सासे मानसि होसोदों सोरांसै नोंसोर खोन्थानो नाङा दे आं थाखोमाहैनोसै आं फालें खनायाव थाखोमाहैनोसै आयै सोरांसै आंखौ सोरबा मानसि नागिरफैयोब्ला न'आव फैयाखै होननानै खोन्थादे औ दे खोन्थानोल' नांथारा जोमाय अबे न' सिङाव हाबलांदों नोङो ओंखारबोगोन ना नों ओंखारबोगोन ना आं हाबलांनांगौ रलाय रगोमथा थारमाने मा जादों हाबाब मा जाखो मा हौवा हिनजाव थांबाथां नोंसोरलाय न' सिङाव हाबलायनाय होसोलायनाय जाखो औ डक्टर बाबु जोंहा बिहामजोआ माथो खालामखो नोंसोरनि बिनि फिसालाया आंनि बाइक आरो स्कुटि खावदों बिनि फिसाखौ मोनागौ माने आंबो बिमाखौ नागारा बिमाखौ एरेस्ट खालामगोन मारै नोंनि न'खरनि फिसौ सासे फिसाला सासे बिसोरखौ एरेस्ट खालामनाय जागोन मा ओइ मा बाथ्रा बुंनो होननानै बुंदों खावदों सोरबाया ना मोनदों सोरबाया खबरदार आंनि फिसाजोखौ गेजेराव दालाबो आंनि फिसाजोआ बेफोरबायदि खामानि मावग्रा नङा नंगौ नङा सीसी केमेरानि रेकर्डआ खोन्थागोन मोनथिया हसिया फिसाजोखौ फोथायनानै माब्लाबाबो फिसाजोनि गोरोन्थिखौ बेबायदि बानस'नानै दाला सानसे नोंखौ नोंनि फिसाजोनो बुथारगोन जोमाय ओंखारबो दिनै नोंनि खानायखौ लानथ' खालामनासो थांगोन आं नङाबा नै न' सिङाव हाबफैनोसै सार ओमफ्राय गोफा बे फाख्रिया माथो खालामनाय खोनाखौलाय बेखौ आं दिनै खानाय बुखुजोबनानैसो थांगोन जों हौवा हिनजावखौ साला बियो नांनाय होदों बेनि थाखाय आंनि हिनजावा गारनानै खारबाय आंखौ बिलाय नोंसोर हौवा हिनजावनि गेजेरावलाय माथो खालामहैखो एसेबां रागा जोंनो आंनि हिनजावखौ फिसा मोननो रोङा सांग्रेमा होननानै मानसिफोरनो खोन्थाथिंदोंनो बियो दा आंनि हिनजावा लाजिनानै आंखौ गारनानै खारबाय आं बेनिखायनो नागारा बिखौ आयु सानै आंखौ होसोबोदों आयु गिनाया बहा थागोन मा खालामगोन जालायलायबाय आयु बाला मा जाबावगोनथाय बे जोमैयालाय मा जादों मेलेरियासो जाखांखो ना माखो मा होबाय थाखो बेलाय जोमाय ओइ जोमै बहाथो मानसियालाय मा जादों गोजांदों ना माथो गोजांदों साय मानसियानो माबा गिनायथां माथां थन्थ्र'जोबनानैसो दङ सोरखौबा गिदोंसो ना गोजांदोंसो नोंलाय गिदों आं मोदाय नुदों ना माथो सोरखौ गिदों दै आंनो दै नांगौ दै नोंथ' बिराद गोजांदों बे गरम बोथोराव मानो गोजांखो नोङो जोंहा गरमजों आइखां बायखां जादों थानो हायाखै नोंहा गरमाव मानो मेलेरिया जाखांखो दै आंनो दै नांगौ दै बेनोथ' दै गुसुआ जानाय नङा मानसियानो मेलेरिया जाखांनायथां माथां मा बेमार हमलाबायखो माबा थंथ्र'जोबलाबायबाय गोजांनायानो बेनोखि दै गुदुं होआबा जाबावगोन फैदो फै आं ओंखाम संग्रायाव नोंनो अर सुना होनोसै फैदो अर खाथियाव जिरायहैदो फै आं थांथ'नो हाया गिदों माखौ गिनांगौ
गोजांनानै गोलैजानो गिदों ना माथो नोङो आं हमगोन ना फै दे उथिदो दे आं हमगोन ना थौ लासै लासै थाबाय थौ एसेग्राब बिदि गोजांबाय नोङो एसां गरम बोथोरावबो गिदों आं गिदों थै जाम्बि गिनाङा थौ गोलैयाना आं नोंखौ गोरा हमखादोंना थौ गिनाङा थौ अर खाथियाव अर सुना होनि आं नोंनो ओमफ्राय दै गुदुं फुदुंनोसै आं नोंनो दे दै गुदुं लोंनानै होदो थौ आं दिनै बेखौ बुनानैसो गारगोन आंनोबो आंनि स्कुटि आरो बाइकनि खिथुखौ लानानैसो नागारगोन आं खर' मेलेम आवलिजोबसिगोन आंनि दे डक्टर बाबु नोंनि बाइक आरो स्कुटिखौ आं उनाव माबा मोनसे खालामना हरसिगोन दे थांदो दे नोंसोरो दायो थिग दङ नों बुंदों जेब्ला आं मानिगोन सप्तासे नोंसोरनो सम होबाय आं हले नागारा बेनि दिनै खानायखौ बुथुमनानैसो गारगोन आं दे गोमथा जाबाय हामा गामिनि मानसि बेफोरबायदि नांलाय खमलाय खालामो नामा आरो मानसिफोरा नुनानै मिनियो गाज्रि नुयो आं मोनथिखाले बेखौ दिनै बुनानैसो गारगोन आं दे नोंसोरलाय माथो हौवाजों हौवानो जमा जालायो थालायो सुखु दुखु रायलायलायो बिसोर बे हिनजावफोर बिदिनो रायलायलायबायदां आरो नोंसाबो एसे गोरोन्थि दङ नोंसोरबो हाबा जानाया बेसे बोसोर जाखो दाबोसिम गथ' सासेनि मोखां दिन्थियाखै नालाय आरो बेनिखायनो मानसिफोरा सन्देह सालायलाङो बेखौलाय माथो गाज्रि साननो गोनां दे मालाया जेखि बुङा नोंसोरो फिथाइ थायहोनानै दिन्थिब्लानो जाबायथ' साल्ला बाग्रांसै जोमै नोंनि न'खरनि मानसिफ्रा आंखौ बुजायामोनब्ला नोंनि हिनजावनि खर' खानाय गोलावखौ हौवाफोरनि बायदि खालामजोबगौमोन आं साल्ला मोनथियाखै बियो ओइ सोरांस्रि आरो मादै बेखौ बुजायना होलै मालाबा बेखौ मोजाङैनो दांगोन आं आंनि फिसाजो इसाया बे जोमैनि फिसालाजों थायै बिराद खावला रोंबाय ना माथो बे सिरि हा दिनैसो हमनो हाबाय आं बेखौ फैथ' बिसोरखौ दोनथ' बिसोरो दा फैबा मोनगोन बिसोरखौ दोखो होगोन आं साला गिदिरफ्राबो गिदिरफोर उन्दैफ्राबो उन्दैफोर आंनि मान सन्मानखौल' जाना होनो नागिरो सानफ्रोमबो ना बेदर जाहोबाय थानाया उदै बुङाखै बिसोरहा आंनि मान सन्मान जानो मोनाब्ला उदै बुङा बिसोरहा बैखौ बे जोमै थास' गोसोमखौनो फैलाय बेखौनो होहैना दिनै साला बेनि थाखाय न'आव फैयै फैजानायनाय जाबाय लासिंसिं ओइ जोमै एसां सान्दुं थिं गरमाव मानि नोंहा गोजांखो मा मेलेरिया बेमार जाखो नों जेबो मिथिया मा थास' दाइमावना लानानै गिनानै गोजांबाय ना माथो नोङो अलम्बार बेखौलाय मानोथो एसेबां जोथोन लादों बेनि गोदोनायाव रुवासो होनांगौमोन रुवा नोंसोरहा मा जाबाय थायो नोंसोर बिहामजो बिखुनजो लोगो नांनानै आंनि हिनजावखौ नोंसोरो सब समाय नासयो रायना हो अलम्बार एसे रायना हो मा बुंदों नों रायना हो होननानै जोंखौ नोङो फोरोंबावदोंसो साला जों नङाबा नोङो दिनै खानाय सानाय लान्थ' जाजोब्बायमोन जों बासायनायखायसो बासायनाय मा लेवरा बासायदों नोंसोरो हा मा लेवरा बासायदों आंनि हिनजावा बिथिं गोजानानै मेलेरिया जानानै थट मोनाखै नोंसोरो साला मेगन सादों आं अननायखौ बेबायदिसो नोंसोरनि आखला आं गैयाबा नोंसोर आंनि हिनजाव सैमा बायदि बाहायो बेनिखायनो आंनि हिनजावा दुखु खस्थ'जों भुगिना थानाङो मोनथियाखैथ' नोङो मोनथियाखै नोंनि नों साला आरो नोंनि हिनजावा नोंनि गोदोनायाव सासे दुरुं सोनानै नोंखौ फासि होगोन मोनथियाखै नों साला जोमै हौवाखौ माथो नोङो दख'ना सिङाव फिथिगद सिङाव बिराद दोननो हाथारबाय नङा माथो हिनजावजों फुस्लायजाबाय बियो हिनजावनि मोनामब्रुब्रु फिथिगद सिङाव दोनबाय थाजानानै हिनजावजों बुरखायजाबाय बियो साला बिमाखौसो रायबावदों बियो बिमाखौसो गाज्रि बुंबावदों बियो लेवरा ना बुंलायदों होनलाय बिनि लेवराखौ नायनाया साला बिमा जोनोम होआबा बुहुमाव फैनायखौनो नङामोन बिमाखौसो लेवरा होनलायदों बे हिनजाव लागासिनो देलाय नों मा दाय मावदों मालाय हिनजावफोरखौ फिसा मोननो रोङा होननानै बियो लाजि फोनांदोंनो आरो फिसालाफोरखौबो बाइक स्कुटि खावनो फोरोंदोंनो बेजों लोगोसे आं फिसाजोखौबो गोजाङाखै बियो गोजाङाखै गिनानैसो थरथ्रना दङ जाम्बाखायनो नोङो बेनो अर सुना होलायदों मा खोथाया बेबायदिसो इसां गरमाव साला नोंनो अर सुना होदों आं नोंखौ मेलेरिया जाखांदों होननानै नोंनि थाखाय दिनै बिमाखौ गाज्रि भाषा बुंनांबाय नों बेबायदिसो अरावनो सावदो बेखौ अरावनो ज्रेम सावदो नै डक्टर नोंलाय बबे सोरगोआव गाखोनासो नाहरबाय थादों आंनि बाइक आरो स्कुटिखौ आंनो होफिनाब्ला नोंसोरखौ खोनाबाय अलम्बार खोनाबाय हनै खोनाबाय मोजां बुंजादों लायो आयै हमफै बेखौ अरावनो सावनोसै दिनै हमफै नांला आंनो बेबायदि हिनजावखौ जाय अरखौ साला अरनानै बेनो देहा गुदुं जाथों होननानै सुना होदोंमोन आं
नाथाय बे मिस सानखौ थगायदों बेखौ बे अरावनो सावगोन आं सावख्रेमगोन आं बेखौ दिनै फै आयै फै मा खालामनो नागिरदों नोंसोरो लाबो बेखौ बे अराव सावसाला